बायथांनि लांमाव बो वाइसो तके एबा फिल्म हाय इमां हाय अंगै थांगो आबो हानो अन्ध्र प्रदेशनि खरकसा बुफाबाय साजकनि लांमाव बो पार्टिमानि मांफिलिव कासाका जेसी प्रशान्ति चेराइनि सिमिनो बुफा हाय अंगना मुचुंजाकमानि पुलिसनि सेबक ख्लाइना मुचुंजाकमानि चेराइनि सिमिनो बुफा बायके पुलिसनि सेबक हाय आबो नायकलि नायै बो ख्लाइना मुचुंजाकमानि जेसीनि बुफा शामसुन्दर बो साकनि जे जुकसाक रुवै साजक जेसीनो तोरि लोक रुवै तुबुखा जेसीनि इमां बो मुक्थां अंखा ताबो गुन्टुर जिल्लानि डिपुटी सुपारिटेन्डेन्ट अफ पुलिस जेसी बुफा शामसुन्दर सार्किट इन्सपेक्टर साजकनि साय बुफानि आचुकथाय चिकन अंमाबाय तिरुपति व संसजाक पुलिस मिट श्यामसुन्दर जेसीनो नुगै सेलुट रखा जेसी बुफा बाय सेलुट जाकमाबाय लाचि जागै खरक बमै बुफानो सेलुट नानि माना खायख्या फिया बुफानि सेलुट रिमावा पुलिस नायमो थां रकनो बरम या फरमानि सिमिया हुइजाक बुफानि हामजाकमा तै हामकरा या फरमानि से साजकनो बुफा साजक पुइला अन डिउटी मालायमानि नायथक मुइतुनो टुइट खायख्या अन्ध्र पुलिस विभाग